अनजालि थारै नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो? मानोना नोंदि बेसे समायना। थोद जाम्बा, आंहा सम गैया। बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां सिमां बादि मोनबाय आं नोंनि हायना महर नुनानै मादि महर नोंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय आंगो आंगो बादि मोनबाय नोंनि बे रावखौ खोनानानै सिमां सिमां बादि मोनबाय नोंनि हायना महर नुनानै मैया मैया खेबसे नुनायावनो आंबो गोसो गलिबाय बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय मानो एसेबां गोसोखौ हगारसारखो थानाय गोसोआसो सुखु सौफैयोनो राजा नों हांखुर आंनिनो अननायखौ बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै आंनिनो नोजोराव नों बारसे समायना बिबार आंनिनो बादामनि नों मासे समायना सिखिरि मादि मोहिनी गोनां आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय खेबसे नुनायावनो आंबो गोसो गलिबाय
बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां सिमां बादि मोनबाय नोंनि हायना महर नुनानै मादि महर नोंनि आंनि गोसोखौबो नोङो खावनानै लांबाय खेबसे नुनायावनो आंबो गोसो गलिबाय आंनि गोसोखौबो नोङो खावनानै लांबाय खेबसे नुनायावनो आंबो गोसो गलिबाय एसे गोथौ हाखराव आंखौ मोना हारसिङै खोमसियाव अब्ला नोंनि महरा हरखाबै जाखाङो अननायनि गोदै बेरे मोदै होयो गोजानाव थानो हाया दसेल' समखौनो नोंनो होगोन दाहा नोंनो होगोन राहा हाखर हाला गोनां नोंनिसिम थांगोन लामा अखोरांसे अननाय आंनि थौले गोसो बे बिबारखौ आं माबोरै रुजुनो एसे गोथौ हाखराव आंखौ मोना हारसिङै खोमसियाव अब्ला नोंनि महरा हरखाबै जाखाङो अननायनि गोदै बेरे मोदै होयो गोजानाव थानो हाया दसेल' समखौनो